langsung na hanabagai. Dipramata long live BJP yakari dipramata bono khabai khubai la thogo lamsago BJP yakari dipramata nai rong khabai khubai la thogo lamsago dipramata jon khabai khubai khubai la thogo lamsago dipramata long live ও জায়গাও জয়নিং প্রোগ্রাম খাজাগাও যেসে সেখানে আমবাই যত বিডিয়া রত্ন তিনিব যিনি নলসর ব্লক কমিটি বাই কবকজা কাইসা জয়নিং প্রোগ্রাম ও জয়নিং প্রোগ্রামও বিজেপি নি ইয়াকাरै বেবাগৈ 19 ফ্যামিলিनि 62 ভোটার তিনি সিনিতিফोरा मथाव बुबागारानि नाहार मुंनो हामजा गैनाय दै बुबागारानि थानसांनि हिमानि न खानावैनाय लगिरनानि बागै बरक जोंनो सिनि मथाव हापायखा बरकनो जों जतन लामसगो मिथुन तेजितेन देवनो बरकनि नेतृत्वे 19 फेमिलि बरकनि फायनाय फायखा दै उलो ताक जे बाकी तंनाय रंनो बरक दै फैनाय हिनै साव आं ओ मिडिया रंनि बिसिंथिनो आं अमो कोनेन मुचुङो ताबुक बो जारा बीजेपी आईपीएफ सीपीएम कांग्रेस होनैनाय जे कोनो पार्टी खालाय तंनाय रखनो आं बुबागारानि ngै तेबो मथानि ngै कोनेन मुचुङो जों जरा तंखसाक फायदि जों जतनो पालखे याफिरि बाक्सा खरं थानसाके खा बाक्साके सामुं खालायनाय बुबागारानो लगिरिनाय बुबागारानि इमांनो मुक्थां सानामनानि बागै तै सिनि गेरातारटिफ्रा लेन्ड मानानि बागै नरकनो आं अर तंखतैनो कयहरो मिडिया रं बिसिंतै जारा खानाय तंनाय नरक प्लिज जों जरा तंखनि फायबायदि फायके जों सिनि थिनां सिनि जेनेरेशन सिनि भबिष्यत मोनाकमा दङ हानि बागै नरकनो आं कयहरो अरनसिमि ই ব পাতিও তো মানে आगे बीजेपी ने सिबाय जिला साउथ ने जनरल सेक्रेटारि दंमोन तामनो नाखारनि तिनि ओ जागाव नरक फानजानि नाखा और तिनि जॉइनिंग संग्र फाइका आबनि कारण दङ सब किछु तो और साया तब जस्ट कयेकटा कक सानाय जों सारा त्रिपुरा राज्योआव नुगै दङ समग्र जागाव गोबां मा त्रिपुरा साना हामजागै जागाव मय जॉइनिंग प्रग्राम त्रिपुरा मा थाना हामजागै सिनि बुआग्राना हामजागै सिनि भबिष्यत ता मंगनाय थिनांनो नायथुगै माने जों ताबुक जे जागा दं म सोंनो हामे पथे विभिन्न पॉलिटिकल फाइट सोंनो महाय वंचना खालाय दङ ओंखाय ताक सिनि जे महाराजा फाय सोंनो जे प्रतिश्रुति रिकासिनि जे मान थाइमाना नांनाय आबन बागै सिनतिफ्रा सनो सों एकतांना नांग्राने प्रथम आबन बागै सों ताबुक ए बीजेपी या कारै ओ जागा त्रिपुरा मथाव आं बेनार रम फायका आं आसा खालायो महाराजानो बा जे डिस्ट्रिक्ट तंनाय उपर महल तंनाय रक जुदि आंनो सुजुग रोखा मथानो बागै सामुं थांनो सुजुग रोखा आं आप्रान चेष्टा रोवै खाबाय सामुं थांनो हानाय वानसुको निनि सिनेमु आं सिनेमु जितेन देबबर्मा आं 21 नलसर मण्डल बीजेपीनि सदस्य तंमानि आं बीजेपीनि याकारै बायदंखा त्रिपुरा मथानि बेनार रमान बागै तांगै हिबा त्रिपुरा मथा नुगजागै दङ त्रिपुरा मथा कुबै दङ त्रिपुरा मसा मथाव त्रिपुरा सान बागै हामग्राय दङ त्रिपुरा मथाव त्रिपुरा सान बागै नाहार मुं दङ साबन कुबैनो नुगै तिनि बीजेपीनि याकारै आं मथा हाबानि नांखा एकमात्र एकटा उद्देश्य आं महाराजनो सापर्ट खायो महाराजनि बागै आं सामतांनि थानायनि वानसगै तिनि बीजेपीनि याकारै तिनि आं त्रिपुरा मथानि बेनार रमानि बायदंखा